खुलुमबाय, आंनि मुङा श्री खोरोमदाव ब्रह्म। आं जे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों बे खन्थाइखौ आंनो लिरदों। बे खन्थाइखौ आंनि मोजां मोननायखौ लानानै सुजुनाय जादों। खन्थाइनि मुं आगै दरले। फैदो बिदिब्ला खोनासं। दानसोरां हरनि गावदां अखाफोर बायदि नोंनि हायना महर नुना बेसेबांदि बोदोर जादोंमोन आंनि गोसोआ। नोंनि बेस्रांस्रां मेगन, रिजि रिजि हाथाइ, नारेंसु बायदि गन्थं, जारौरौ गुस्थि, नारें खमला बायदि खावलाय, रुमबांबां खानाय, नोंदि एसेबां समायना आगै दरले। नाथाय गलाब बिबार बायदि दान्दिसेल' बारनानै दान्दिसेनो ज्रय सिरिलांनाय बादि नों आंनि बिखानिफ्राय दानज्रायलां रजे। आंनि खोमसि हरनि गावदां अखाफोर जानानै नों अराय सम जोंबाय था रजे। मोजां मोनो आं नोंखौनो अराय गोरबो बिखाजों। अख्राङा जेसेबां गुवार, लैथोआ जेसेबां गोथौ, एसेबां आं नोंखौ मोजां मोनो आगै दरले। दादोनलां नों रजे आंनि गोरबोआव हांमा, सुजुनाय आंनि सिमांखौ आद्रा दा खालामलां रजे। माब्लाबा समाव नोंनि जिउआव बारहुंखा सारन्थाइ फैयोब्ला आंनि गोबाय देरायाव हाबनानै थाफै नों रजे। आंनि गोसोनि दरजाया नोंनि थाखाय अराय सम गेवनानै थागोन रजे। नोंनि बेस्रांस्रां मेगनजों मोख्रेबनाय, जारौरौ गुस्थिजों मिनिखैरो मिनिनाय, बे सिरि हायना गोनां आगै दरले। नायब्लाबो अहाला आं रजे नोंनि बे हायना महरखौ। नोंनि मोज्लाय जानजियाव दैहु लानाय आरो मै फेलेंगिनि बायदि थाबायनायखौ नुयोब्ला आंनि गोसोआ बेसेदि बोदोर जायो रजे। नोंनि माब्लाबा माब्लाबा जंखायनाय एदावनाय रावफोरखौ गोसोखाङोब्ला हारसिंनो मिनिफ्लाङो आं रजे। बै समाव नोंनि जारौ गुस्थिजों आंनि खावलायाव खुदुमनाय लिपस्टिकनि दागोआ दाबो दं रजे। नोंनि एखमब्ला फनाव सबखौ दुहरनाय आरो नानि बिफा होनना जंखायनाय एदावनाय, एखमब्ला मावजि सना होननानै जंखायनाय एदावनाय रावफोराव बेसेबांदि अननायनि बिदै हाबनानै दं सोर मोनथिनो रजे जों सानैनि थार गोसोजों मोजां मोनज्लायनायखौ। थारैनो नोंनो आंनि सना फिथर, जिरख'नाय रुख'नाय दाउ मैना आगै दरले। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।